नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय गुरुदेव कालिचरण इन्स्टिट्युट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टआ आसाम सरकारनि एससिभिटिजों गनायथि मोननाय माखासे आइटिआइ कर्स नोंथांमोननो लानानै फैदों। 2024-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। 10 थाखोनि उथ्रिसारनाय एबा फरायसाफोरा बे फरायसालियाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझाराव थानाय गुरुदेव कालिचरण इन्स्टिट्युट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टआव नोंथांमोननि थाखाय गोदानै मुं थिसननायनि आयदाफोरा जादों एससिभिटि कर्स इलेक्ट्रिशियान आरो कम्पिउटार अपारेटर एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट, एनसिभिआरटि कर्स डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, सार्टिफिकेट इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, सार्टिफिकेट इन हस्पिटालिटि मेनेजमेन्ट, सार्टिफिकेट इन हटेल एन्ड टुरिजम मेनेजमेन्ट, डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसनखौ 1 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनो हागोन। लोगोसे गासै डिप्ल'माखौ लाखांनायनि उनाव सरकारि साख्रि लानायनि सुबिदा दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला थाबैनो सुलाद लादो। गुरुदेव कालिचरण इन्स्टिट्युट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टनि नैबे 9864770127 जानबुं मुङाव थोंजों सुलाद लाहरनो हागोन। Registration by candidate for spot admission and printing of registration. Details by candidates. 2nd October to 5th October 2024. Verification of particulars of candidates by the Government ITI. 3rd October to 5th October 2024. 3. Rank generation of candidates and viewing rank by candidates in their page of registration details. 7th October 2024. Reporting of candidates with their registration number in prescribed format for admission into the trade and ITI of their choice. A candidate may submit as many choice in the prescribed format as they wish, but the choice to be submitted in respect VEITI on or before 1 p.m. on the particular date of admission. Candidates should bring all their original documents, certificates, along with admission fees while reporting for participation in spot admission. 8th October to 9th October 2024.